Hi guys, welcome to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सिगां मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआव आं नोंथांमोनजों सावरायगोन स्कलारशिपनि बागै। NSP नि जि स्कलारशिप हाबनो गोनां दंमोन, बे स्कलारशिपआ मानो हाबासै दिनैसिम मा जाखो बेनि बागै नोंथांमोननि गोसोआव बायदिसिना सोंथि सोमजिनो हागौ। स' दिनै जों बेफोरनि बागै सावरायगोन आरो गोबाङानो बायदिसिना सिमांबो लानानै दंमोन खोमा स्कलारशिप हाबोब्ला आं उमुक खालामगोन, उमुक बायगोन बेफोरबायदि। NSP नि जि स्कलारशिप एप्लिकेशन फर्म बेयाव जोङो हाबनानै नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जोंनिया टकेन नाम्बारा नुजाबायमोन। दा जोंनियाव मा टकेन नाम्बारानो गैला, गोमाफिनबाय। नोंथांमोननो आं देखायनि टकेन नाम्बारा जोंनिया गैलिया। आरो PFMS आव जोङो हाबनानै नायोब्ला बेयो रिजेक्टेड जानानै दङ। थारमाने रिजेक्टेड जाबाबो बेयो हाबनांगौमोन, खिन्थु जोंनिया टकेन नाम्बारानो गोमाफिनबाय। स' नोंथांमोननो आं देखायनि दिनै नोंथांमोना नैबाव नुनो मोनगोन, नै न'सो जाना दङ। बेयाव जोंनिया टकेन नाम्बार ओंखारबायमोन। स्कलारशिप एमाउन्ट प्रसेस फ्रम NSP टु PFMS बेयो न'सो जानानै थाफिनबाय। बेवहाय जोंहा सिगाङाव मा टकेन नाम्बार मोनसे नाम्बार नुजाबायमोन, बेवहाय बेयो गोमोरनानै थाफिनबाय, न' जाफिनबाय। स' नोंथांमोना सोरबाफोर मिन्थियाखैमोनब्ला मानि थाखाय हाबाखै बेफोरबायदि साननानै दंमोनब्ला स' आं नोंथांमोननो खोन्थाबाय। जोंनिया मा NSP नि एप्लिकेशन फर्माव थांनानै जुदि नोंथांनि एप्लिकेशनखौ जुदि नोंथाङा लगइन खालामनानै नायोब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन स्कलारशिप एमाउन्ट प्रसेसा जोंनिया मा न' जानानै थाफिनबाय। टकेन नाम्बार ओंखारखानायानो जोंनिया न' जाफिनबाय। स' मानि थाखाय बिदि खालामना होफिनखो बेखौ दा जेबो बुंनो हाया, आरो माब्ला समाव हाबगोन बेखौबो दा जेबो गेरेन्टि होनो हाला। हाबनायाथ' हाबखागोन खोमा, हाबगोन बेयो लासैनोबाबो, थेवबो दानो हाबनायनि जेबो चान्स नुहुरासै माने। एग्रिकालचारनि जि नैरोजा मोननाय बेखौबो बिथांमोना सोनानै होआखै आंनि खोनानाय बायदियाव दासिमहालागै। स' बे स्कलारशिपखौबो बिथांमोना बेबायदिनो थारमाने दोनथ'दों खोमा, सोथ'नाय नंला खोमा दानो, उनाव लासैनो सोनोबो हानाय, खिन्थु माब्ला सोगोन बेखौ जेबो बुंनो हाया। एग्रिकालचारनिखौबो सोगोन होननानै बुंबाय थादोंमोन, खिन्थु दिनैसिमहालागै बिथांमोना सोनानै होआखै। स' बेखौबो बेबायदिनो स्टप खालामनानै दोनथ'बाय जानो हागौ स्कलारशिपखौ। जुदि नोंथांमोना माबाफोर मिन्थिगौब्ला बेनि सायाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर।